लोंग्रा दैनि 40,000 लेरथाय लिटारनि मिरु बेखेवदों मुस्लिम बस्तिनि 2 नं दाबदंपारा ओनसोलाव। चिरां जिल्लानि मुस्लिम बस्ति 2 नं दाबदंपारायाव जेजेएम लोंग्रा दैनि मिरु बेखेवनानै होयो बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ। खमैबो बे मिरुनि दै जगायग्रा टेंकियाव 40,000 लिटार दै जमा खालामनानै रानसारनो हानायनि सुबिदा दङ होननानै मिथिहोयो ओनसोलनि सुबुंफोरा। बे मिरुखौ लुफुंनानै होनायनि थाखाय गोजोननाय फोरमायबावो थागिबि रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनिनो सिइएम मुश्री प्रमद बर', लोगोसे 31 नं सिडली समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए माधव सेत्री, एमसिएलए अमर बसुमतारी बिथांमोनहा। लोगोसे ओनसोलनि सानसुमैफोर आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। अदेबानि जेजेएम बेखेवनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव ओरैबायदि फोरमायलाङो बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ। दाबदांपारा गामिनि जेजेएमनि जि दै लोंनाय मोनसे आसनि बेखौ दिनै बेखेवबाय आरो बेजों 300 फेमिलिया गोग्गो दै मोनलोंगोन आरो जेजेएमनि दारै गामि गामि जेराव दै मोजां मोनलोङामोन, गोग्गो दै मोनलोङामोन, बे ओनसोलफ्राव दै होनायनि बेबस्था खालामबाय। आङो जोबोद मोजाङै समायनाय लुफुंनायनि थाखाय जोंहा पिएचसिनि इएम निलुत स्वर्गियारी बिथां आरो बेजों लोगोसे डिपार्टमेन्टखौ आं साबायखर बावदों आरो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ आं साबायखर बावदों। बिथांनि साननायजोंनो सारा भारतआव दिनै जेजेएमनि आसनिफ्रा जाजोब्बाय। जाय ओनसोलफ्राव दै मोनलोङैनि गोबां जेंना जायोमोन बे ओनसोलफ्राव दायो जेरावबो गोग्गो दै मोनलोंनायनि बेबस्था जाबाय। दा बे जेराव बे आसनिया जादों, बे स्किम, बे प्रजेक्टआ जादों, दा बेवहाय बै ओनसोलनि गामिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जाहाथे बे स्किमखौ मोजाङै जोथोन लायो। मानोना बेजोंनो जोंहा गोबाव सम गोग्गो दै मोनलोंनायनि बेबस्थाया दङ आरो बेवहाय रायजो राजाफ्रा एसे जोथोन लाबानो बे आसनिया गोलाव समसिम सोलिगोन। जोंनि ओनसोलावबो आगोलाव गोबां जेंना दङमोन दै लोंनायनि, लासै लासैनो बे जेंनाया जोबजोब्बाय। दा नंखायनो दाबदांपाराल' नङा, गुबुन गुबुन ओनसोलावबो जेराव जेजेएमनि प्रजेक्ट जाबाय बे गासैखौबो मोजाङै जोथोन लानो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायदों। मर देन 60% होननांगोन दासिम जाबाय आरो फैगौ मास मोनथाम मोनब्रैनि गेजेराव बियो हयथ' 90%सिम थांगोन। माखासे समाव जों साप्लाइ दै थांनाय बे माखासे टेकनिकेलि उसुबिदा जायो माने बे गोदान स्किम हिसाबै माखासे टेकनिकेल उसुबिदाया नुजागोन, नाथाय बेखौ जेराव उसुबिदा जादों दा डिपार्टमेन्टआ बेखौ गासैखौबो थिग खालामगासिनो दङ आरो आं सानदों जे स्किमा कमप्लिट जानायालागै बेबायदि फिसा फिसौ जेंनाफ्राबो जोबैजोबगोन।